खुलुमबाय। आंनि मुङा उमानन्द नार्जारि। आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि। आंनि इउएन बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय थाबाय। आसा खालामो गोजाम बोसोर रंजालि बैसागुआव जेरैबायदि रंजा बाजा बरायदोंमोन बेबायदिनो गोदान बोसोरखौबो रंजा बाजा बरायो। गोजोन्थों। खुलुमबाय। आंनि मुङा मिस रिजना बसुमतारी। आङो इउएन बर' इउटुब चेनेलनि हेफाजाबजों नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि गाहाम हामलायहरनाय थाबाय। आसा खालामो गोजाम बोसोर रंजालि बैसागुखौ जेरैबायदि रंजा बाजा बरायदोंमोन बेबायदिनो गोदान बोसोरखौबो रंजा बाजा बरायो। गोजोन्थों। खुलुमबाय। आंनि मुङा मिस रना नार्जारि। आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि। आङो इउएन बर' इउटुब चेनेलनि हेफाजाबजों नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि गाहाम हामलायहरनाय थाबाय। आसा खालामो गोजाम बोसोर रंजालि बैसागुखौ जेरैबायदि रंजा बाजा बरायदोंमोन बेबायदिनो गोदान बोसोरखौबो रंजा बाजा बरायो। गोजोन्थों।